बेवहाय नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। आपडेट था, थुलुंगा जानानै था। गिबि खौराङावनो दङ आसामनि क'क्राझारआ बड'फा इउ.एन. ब्रह्मनि 69थि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिदों। बर' हारिनि सासे मैखोम दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सानखौ मैया क'क्राझारनि दतमा थुलुंगाफुरियाव फरायसा सान महरै फालिनाय जादों। बे हाबाफारिखौ इउ.एन.बि ट्रास्टआ दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुनि हेफाजाबाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फबनाय जायगायाव दतमायाव खुंफुंनाय जादोंमोन। सानसेनि हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, एम.एल.ए. लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आबसुनि फिरफिलाखौ बिरहोनायजों जागायजेनो। बिनि उनाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावो। खौरां बिजोंनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श आरो बोसोन खान्थिफोरखौ लाखिनो थाखाय आफादनि रादायखौ रोखा खालामो। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बड'फानि नोजोरखौ मुलुगनां जौसाङाव लाबोनो आरो बिथांनि सिमांफोरखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बर' हारिया जयै खामानि मावबाय थागोन। बर'आ गेजेर हायुंआरि थाखोआव बिथांनि बिहोमाफोरखौ मान बावनाय महरै आमेरिका, लण्डन आरो जापानजों लोगोसे गुबुन गुबुन हादरफोराव बड'फानि मुसुखाफोर गायसननायनि इयुननि सानथांखिफोरखौ फोसावदोंमोन। बे फालिथाइया बर' हारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोजोन उनमोनथाइखौ गोसोखांहोदोंमोन। सोलोंथाइ, खौसेथि आरो हारिमुआरि गनायथियाव बिथांनि बिहोमाया इयुननि थाखाय बिथांनि नोजोरखौ संरैखा खालामनो आरो फोसावनो नाजानायखौ थुलुंगा होबाय थादों। नैथि खौराङावनो दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान। कटन मुलुगसोलोंसालिया गिबि खेब गोसोखां बिबुंथि खुंदों। 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सान। बे फालिथायाव मैया कटन मुलुगसोलोंसालिनि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा अडिट'रियामाव मोनसे गोथार फोरबो खुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि नाजानायाव गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथिजों लोगोसे मोनसे गोसोखांथि मेल खुंफुंनाय जादोंमोन। सोलोंथाइ मन्त्रि ड. रनज पेगुआ बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथियो। बे गोसोखां बिबुंथिखौबो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ होदोंमोन। कटन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर रमेश चन्द्र देकिया बे हाबाफारियाव माननि आलासि महरै नुजाथिदोंमोन। बेयाव बेखौ मुंख'नो गोनांदि समबारखालि फुंनि 11:30 रिंगासिम जागायजेननाय बे हाबाफारिखौ असमिया मेथाइजों बेखेवनाय जादोंमोन। बेनि उनाव हाबाफारियाव नुजाथिनाय आलासिफोरा आलारि बाथि फोजोंनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव माला गानहोयो। बेनि उनाव प्रमद बर'आ उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि होयो। बिथाङा मेलाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै गोबां बाथ्राफोरखौ मुंख'दोंमोन। बिथाङा बर'फोरनि थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिहोमाखौबो मुंख'दोंमोन। गावनि बिबुंथिनि सोमोन्दै बिथाङा गिबि खेबनि थाखाय रायजो सोरखारनि हेफाजाब आरो गिबि मन्त्रि ड. हिमन्त बिश्व शर्मानि कटन मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनाय उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि आरो गोसोखां मेलखौ गुवारै खुंफुंनाय नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बड'फानि मुङाव रायजोआरि थाखोनि हाबाफारि खुंनो खाबु होनायनि थाखाय सोलोंथाइ बिफानखौ साबायखर बावो। बेबादिनो बे मेलाव गाहाय आलासि आरो सोलोंथाइ मन्त्रि ड. रनज पेगुआबो नुजाथिनानै बुंथिदोंमोन दि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंखौ जोबोद उन्दै बैसोआवनो नागारलांदोंमोन। बिथांनि बिथा खालामनानैनो बर' सोमावसारनाया जाफुंसार जानो हादोंमोन। बड'फाया खौसे असमिया हादोरखौ खौसे लाखिनायाव मोनसे बिफाव लादों होनना नोजोर होनानै ड. पेगुआ फोरमायो दि रायजो सोरखारा बिथांनि गोसोखांथिखौ फोथांना लाखिनो थाखाय बोसोरफ्रोमबो बिथांनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनो थिरांथा लादों। बेनि अनगायैबो बिथाङा बुङो दि बे सानाव बड'फाखौ बेबादि गोसोखांनाया थारैनो गोग्गानाय मोनो। थामथि खौराङावनो दङ हा बिगोमाफोरा बाक्सायाव बारग' एनडिएफबि बि दैदेनगिरिनि बेरेखायै हा दखल खालामनायनि दाबिखौ नेवसिगारो। अक्सिगुरियाव हानि बिगोमायारिनि नांलायनाया गोख्रोंसिन जाबाय, जेराव बारग' एनडिएफबि दैदेनगिरिनि जि बिदाय, जायखौ बिष्णु गयारी मुङैबो मिथिनाय जायो आरो जायगानि थागिरि ज्यतिष मुसाहारि दं। बे सौग्रावलायनायाव फ्राय
56 बिगा हाखौ मिरु खालामो, जायखौ मुसाहारिया दाबि खालामो दि बारग' उदखारि दैदेनगिरिया गोख्रोङै दखल खालामदोंमोन। बबेखानि, साबा हा बिगोमाफोर रामचन्द्र मुसाहारि, योगेन्द्र मुसाहारि, धनेश्वर मुसाहारि, गोविन्दा मुसाहारि आरो युगेन मुसाहारिया बे अजदफोरखौ नेवसिगारदों। मोनसे खौरां मेलाव बिथांमोनहा बुंदोंमोन दि आयेन बेरेखायै सोंथियाव थानाय हाया बिथांमोननिनो आरो बिसोरो 10 बोसोरनि थाखाय मोनसे नेमखान्थियारि गोरोबथानि जोहै आबादनि थाखाय 35 बिगा भारायाव होदोंमोन। हाया जोंनि आरो जों 10 बिदायनो आयेन बायदियै 35 बिगा भारायाव होदोंमोन। जतिश मुसाहारिनि 56 बिगानि दाबिया नंखाय। हा बिगोमाफोरा मुसाहारिखौ गावनि मुलाम्फानि थाखाय गावसिनि सम्पथिखौ जब्द खालामनो नाजानायनि आरो नंखाय दाय होनानै रायजो राजाखौ नंखाय लामाजों दैदेननायनि दाय होदोंमोन। थासारिया बांसिन दुंहाव जाबाय मानोना मुसाहारि, जायखौ राजखान्थियारि सुबुंफोरजों मदद होनाय जादों, हा दखल खालामनायनि दाबिखौ नारसिनबाय थादों। बे दान्थे-बिदान्थेया ओनसोलाव जिंगा सिखांहोदों। मोन्नैबो हानजाया गाव गावनि मासियाव गोरायै गसंना दं। जेरै दावराव-दावसि जायो, ओनसोलारि बिबानगिरिफोरा मोनसे सुस्रांनायखौ रोखा खालामनो आरो आरोबाव दावराव-दावसिखौ होबथानो थाखाय आखाय होनांगौनि गोनांथि जानो हागौ। ब्रैथि खौराङावनो दङ। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ एप्रिलाव बिसायख'थिनि आदब खायदा सावरायनायनि इसारा होदों। बिटिआर बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फैगौ दानाव बिसायख'थिनि सोलो बाहायनायनि सायाव गोबां सावरायनायनि इसारा होदों। बर' समाज फोसाबगिरि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिनाय समाव कटन मुलुगसोलोंसालियाव बिबुंथि लाखिनानै बर'आ बुङो दि आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया सिगांनिफ्रायनो बिसायख'थिनि रडमेपखौ फोसावखाबाय। बिटिआरनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ सोंखारिनानै बर'आ राजखान्थियारि थासारियाव गोहोम खोख्लैनायनि दाबि खालामनायनि सायाव सोंथि खालामो। बिथांहा थारैनो रायजो राजानि मदद दं नामा? नखरनि सोद्रोमाफोराबो जेब्लाबो गावनि गोसोबादि भट होनो मोना। बर'आ बुंदोंमोन बिथाङा राजखान्थिखौ बाङाइ साननायनि बेरेखायै सांग्रांथि होदोंमोन आरो गोसोखांहोदोंमोन दि भट होग्राफोरा सिगांनि समाव गोबां दैदेनगिरिफोरखौ गुरै खालामदोंमोन। बड'लेण्ड पिपल फ्रन्ट (BPF) निफ्राय इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल (UPPL) आव सोलायनाय दैदेनगिरिफोरनि सायाव बर'आ जायखिजाया सुथुरखौ नेवसिगारदोंमोन। राजखान्थिया गारि बायदि सोरबा गाखोयो, सोरबा ओंखारो। आं लोगोआव फोथायो, बिथाङा बुंदोंमोन। बिथांनि बिबुंथिया फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां बिटिआरआव राजखान्थियारि दावराव-दावसिखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामदों। बाथि खौराङावनो दङ। गुवाहाटीआव मोजां मोनग्राजों आइजोखौ बुथारदों, नायबिजिरनाया जागायबाय। मोनसे सोमोनांथाव जाथाय। जुनु राजबंशी मुंनि सासे आइजोखौ गुवाहाटीआव गावनि मोजां मोनग्राया बुथारदों होनना अजद होदों। खौरां मोन्नाय बादिब्ला सासे लामायाव फानग्रा जुनुआ गावनि फिसाय थैनायनि उनाव बिजय मुंनि सासे सुबुंजों सोमोन्दोआव दंमोन। बिजयआ दा बे जाथायनि गाहाय सन्देह गोनां। खौरां बादिब्ला जुनु आरो बिजयनि गेजेराव सनिबारनि मोनायाव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। जेब्ला बिथांजोनि फना बन्दमोन अब्ला बिथांजोनि नखरा जिंगा सिदोंमोन। दुखुनि बाथ्रा दि बिथांजोनि जिउ गैयै देहाखौ दिनै नागिरना दिहुननाय जादों। बासिस्ता पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैबाय आरो नायबिजिरनायखौ जागायबाय। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।